দক্ষিণ মাকড়ার পড়া প্রশান্ত রায় দক্ষিণ মাকড়া ভাই নমস্কার। ইয়াৰ পিছত পৰিচয় ইউপিপিএল ৰাজনৈতিক দলৰ জোৰদাৰ হাত চাপৰি দিয়ক। বহুত বহুত ধন্যবাদ। এতিয়া দ্বিতীয়বাৰ সময়ৰ হাত বাজাই দিয়ক, হাত বাজাই দিয়ক। এতিয়া অনুৰোধ কৰিম এটা সময়ৰ দ্বিতীয়বাৰ সময়ত টিচিডিচি মেম্বাৰ আছিলে আব্দুল্লাহ শেখ সকলোকে আমি আদৰণি জনাম আৰু আজিৰ তাৰিখৰ পৰা আপোনালোকক ইউপিপিএল দলত আঁকোৱালি লোৱাৰ যিটো আমি প্ৰচেষ্টা হাতত লৈছো আপোনালোকক সকলোকে থিয় দি আমাৰ দলৰ আমাৰ বিষয়ববীয়াসকলৰ হাতৰ পৰা जयनिंआ दिनै बिजनी ओनसोलाव गासै 974 गाहायै बिपिएफनि जे दैदेनगिरिफोर आरो मावथिफोर बिथांमोना दिनै जयन जादों। बिजनील' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो समस्थियाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि जोंनि इउपिपिएल हानजायाव जयन जानो होननानै डिमान्ड खालामगासिनो बिथांमोना। रायजोफ्रानो गावजों गाव लिस्ट खालामलायनानै जोंनि हानजायाव जोंनि हानजानि नीति आदर्श लोगोसे जोंनि हानजानि दैदेनगिरि कर्मबीर बयजोंबो मोजां मोनजाग्रा बयबोनि गोसो गोरबोआव राज खालामग्रा बयनिबो अरायनिबो अनजाग्रा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे सरकार सोलिबाय थादों जोंनि बिटिआर सरकार लोगोसे इउपिपिएल हानजा बे जोबोद मोजां दैदेननायनि थाखायनो आरो जोंनि इउपिपिएल हानजाया सानफ्रोमबो जिहेतु पपुलारिटिया बांबोबाय थादों बिनि थाखायनो जोंनि हानजायाव जयनिं जानाया जोबनो गैयै दा जयन जागासिनो दं। लासै लासैनो नुगोन नोंथांमोना गुबुन हानजाफ्रा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुरबलनिफ्राय दुरबल जालांगोन आरो इउपिपिएलआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन। इउपिपिएल हानजाया देरहागोना एकदम 100% खाथां। बावहाय जोङो मोननै समस्ति इउपिपिएल हिसाबै नङा एनडिए हिसाबै जों गेलेगोन। उदालगुरि दरं उदालगुरिखौहाय एनडिए जानानै गेलेगोन आरो बेयाव जोंहा गासिबो थिकै थाखैनो थांजोबोबा जोंहा बिजेपि हानजानिफ्राय गेलेगोन आरो जोंनि क'क्राझार लकसभा समस्तियाव एनडिएनि जानानै इउपिपिएलआ गेलेगोन आरो एनडिएनि मोखाङाव जोंनि मानगोनां भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे हादोरा दावगादों जोङो चन्द्रयान मोनसे फाथायहरनो हादों बेबायदि मोनसे थासारियावहाय एनडिएनि मोखाङाव जेबो मोनसे कम्पिटिटर गैया रावबो जोंजोंहाय बादायनो हानाय नङा। मोननैबो समस्तियाव बिटिआरनि मोननैबो समस्तियाव जोंहा एनडिएनि केन्डिडेटआ देरहालांगोन आरो क'क्राझाराव जोंनि इउपिपिएलनिफ्रायनो जों देरहागोन। केन्डिडेटखौ दाबो फोसावनायनि सम जायाखै बाव एनडिए पार्टिफोरनि गेजेराव जों बावहाय इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि मोनथाम हानजाजों ज' सावरायलायनानैनो मोननैबो समस्तिनि केन्डिडेटखौ थिग खालामनाय जागोन आरो नोंथांमोना सासे मोजां जे केन्डिडेट मोनगोन बेखौ आसा खालामनानै थाबाय थानो। जोबोद जोबोद धन्यबाद रायजोफोरा आंखौ गेलेजानो लुबैदों बा नोंथांमोननि मिडियानि मानसिफ्रा आंखौ गेलेजानो लुबैदों खिन्थु राजखान्थि हानजाया बेबायदि सोलिया। राजखान्थिनि हानजानि हाइकामान्डफोर थायो। हाइकामान्डआ दिनै जों जिहेतु मोनसे क'लिसनाव दङ एलायन्स पार्टनाराव दङ एनडिए एलायन्स पार्टनारफ्रा जों ज' सावरायनानै केन्डिडेटखौ थिग खालामगोन।